खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ। बे समाव जों मिथिगौ बे साननैसोआव जों खोब ससियेल मिडियायाव सरसा जों खोनाबाय थादों। बोहैथि दाननि 15 आरो 16 नभेम्बर फैबाय थानाय 15 आरो 16 नभेम्बरावहाय भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव 73थि जि बर' थुनलाइ आफादनि जि गायसनथाइ सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै लोगोसेयैनो बड'लेण्ड महा उत्सव बा बड'लेण्ड फेस्टिभेल खुंफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे दुलाराय बर' थुनलाइ आफाद, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बिथांमोननि जि मदद बिटिआर गभर्नमेन्ट मदद, लोगोसे गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा बिथांमोननि जि मददनि गेजेरजों बे गिदिरथार मोनसे हाबाफारिया खुंफुंजानो थांगासिनो दङ। दा बे समाव आंजों लोगोसे जोंनि मोनसे समनि गोलाव जि दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावबोनाय बा आथिखालाव दिनै नैबे गहपुर टाउननि साखाथियाव थानाय सयदुवार जौमा फरायसालिनि सासे बिबुंगोरा जाय बे बिथांजों बे समाव बे हाबाफारिनि सोमोन्दै थोंजों दान्दिसे मोगा-मोगि जि सावरायलायनो लादों। बे समाव आं जाय बिथां मानगोनां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि मानगोनां सुनिलाल बसुमतारी बे बिथांजों थोंजों सावरायना लानि एसे, आरो बिथांखौ बड'लेण्ड रादाबाव थोंजोङै जों बे दान्दिसे मोगा-मोगि हाबाफारियाव बिथांखौ बरायबाय सारखौ। खुलुमबाय, साबायखर थाबाय। बे समाव नैबे बोहैथि दाननि फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव गिदिरथार मोनसे जोंनि बर' माहारिनिनो जि मोनसे गिदिरथार हाबाफारि, बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। जाय फोरबो बा बड'लेण्ड महा उत्सव बा बड'लेण्ड फेस्टिभेल, बेखौ दिनै जों बयनिबो जिथु खुगा खुगा सावरायनाय जों खोनाबाय थादों बा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो, थोंजोङै जों बे हाबाफारिनि सोमोन्दै सारनिफ्राय बा बिथांनिफ्राय थोंजों मिथिना लानि। बे गेदेरथार मोनसे हाबाफारिखौ जोंहा खुंफुंनाय ओरैनोथ' जोङो आसामनि दाब दाब जायगाफोराव बे दुलाराय थुनलाइ आफादनि जि मोनसे गायसनथाइ सान, बेखौ बोसोरै बोसोर फालिबाय थायो। बिनि अनगायैबो देग्लाय आलादायै मोनसे भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुंफुंनो लादों। बेनि सोमोन्दै सारा मा फोरमायनो सानो एसे? गिबियावनो आंनिफ्राय फैगौ बर' थुनलाइ आफादनि जि 73थि गायसनथाइ सान, बे खाबुआवनो आङो गासैबो बर' थुनलाइनि आगु मावथिफोर, मुंख्लं बिथांमोन आरो सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो साबायखर बावनायखौ आं जासिग्रोबाय। थारैनो फैगौ 16 नभेम्बर एबा बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथि सान, बेजों लोब्बा लाखिनानै 15 आरो 16 नभेम्बर खालि गोदान दिल्लीयाव, भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जि बेसेबांबा गिदिर मोनसे बर' हारिनि महा उत्सव खुंफुंनो थांथिम खालामदों, बे जोबोद बाख्नायथाव आरो समखौ नायनानै, समनि थिननायखौ नोजोर होनानै आगान सुरनाय मोनसे मोजां हाबाफारि होननानै आङो सानदों। आरो जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनो आवगायबोदों, बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावनायखौ आङो जासिबाय। मानोना दिनैनि समाव जोङो बर'फोरनि गेजेरावल' एबा बर' हारिनि गेजेरावल' जोंनि थुनलाइनि गायसनथाइ सान, जोंनि थुनलाइनि जौगानाय, जोंनि हारिमुनि बाथ्रा, जोंनि हारिनि जौगानाय, हारिमु, राव गासैखौबो फोरमायनायजों लोगोसे बे रावादि दिनै 80 भारत सरकारनि, भारत कनस्टिटिउसननि, भारतनि संबिजिरनि 80 फारिलाइयाव सोसनजानाय मोनसे राव, आरो बे रावा दिनै मुलुगनाङैनो गोसारनायनि गोनांथि दङ। बेखौ नोजोर होनानै आरो बैफोर गासैखौबो नोजोर होयोब्ला जोङो फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद,
बिथांमोना बिटिआर सरकारनि बानजायनायाव जि मोनसे बेसेबांबा गिदिर हाबाफारि लानो नागिरदों बे जोबोद खाबजाथाव होननानै आं सानदों आरो आं सानो बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो लानायनि गोनांथि दङ मानोना हारिमुवा जोंनि गेजेरावल' थायोब्ला जोंनि हारिया जौगानाय नङा बे हारिमुवा गुबुन गुबुन मुलुगनि एबा बुहुमनि गुबुन गुबुन हारिफोरजोंबो सिनायजानांगोन मोनथिजानांगोन बर' हारिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय राव थुनलाइ गासैखौबो मोनथिनांगोन आरो बे हारिखौ मोनथिनांगौबा जोंनि गेजेराव थारैनो बेफोरबायदि महोत्सबफोरखौ खुंफुंनायनि गोनांथिया जोबोद दंथारो मानोना गोदान दिल्ली जायगाया जों भारतनि मोनसे राजथावनि बेहा गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्रा थुबुर जाना दङ भारतनिनो गुबुन गुबुन रायजोनि मानसिफ्रा थुबुर जाना दङ लोगोसे बेवहाय भारतनि खुंथाइगिरिफोरजों लोगोसे वर्ल्डनि बुहुमनि बेनिखायनो जोंनि हारिमुनि जौगानाय थुनलाइ राव हारिमु जोंनि गाननाय जोमनायखौ लानानै बेवहाय बेबायदि महोत्सब खुंनाय लोगो लोगो बै हारिफ्रा जोंनि सोमोन्दै मोनथिनो हांखुर जानाय सोमजिगोन आरो बेवहाय मिडियानि गेजेरजों प्रसार जागोन लोगो लोगो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्रा बे रावनि सोमोन्दै मोनथिनो लुबैनाय फैगोन आरो लोगो लोगोनो गुबुन गुबुन भारतजों लोगोसे भारतनि रायजोफोरनिजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि स्कलार्सफ्रा बुद्धिजीबिफ्रा रावगिरिफ्रा थुनलाइगिरिफ्रा जोंनि हारिमुनि सोमोन्दै मोनथिनो हांखुर जागोन आरो बिथांमोना आवगायबोनाय लोगो लोगो जोंनि रावा मुलुग दरबाराव गोसारगोन आरो बेनो जोंनि थांखि अब्लासो जोंनि हारिया जोंनि रावा जौगागोन नङाब्ला जों जोंनि आसामनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव बे हारिमुनि सोमोन्दै बे रावनि सोमोन्दै सावरायबाय थायोबा जोंनि हारिया जौगानाय नङा बेनि थाखायनो आं सानदों जे जोबोद मोजां हाबाफारि जादों आरो बेखौ बाख्नायथाव समनि नागिरनायजों लोगोसे आगान सुरनाय मोनसे हाबाफारि होननानै आं सानदों आरो ओरैनो जे बे हाबाफारिफोरखौ दिनैसिम बेबायदि गिदिरथार हाबाफारिखौ दिनैनि जे हाबाफारि जानो थांगासिनो बेखौ गोदान दिल्लीयाव मालाबाबो खुंफेराखैमोन बिनि गेजेरजों अकल जोंनि रावखौ सिनायथि होनायजों लोगोसे बेयाव माखासे गोनांथार जिखिनि हाबाफारिफोर बेयाव हयथ' सोसननानै लादों जि जोंनि दिनैनि गेजेराव हारिमु जिथु हारिमुआव जों होननानै बुङोबा जोंनि हारिनि गेजेराव माखासे जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जिखिनि GI टेग मोननाय दा बिनि गेजेरजों हयथ' माबायदि आरो गोसारसिनबावगोन होननानै नोंथाङा मोनसे बिसास दङ थारैनो आंबो सानो जे दिनै जोङो बावैसो सिगां बिटिआर सरकार बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बिथांमोननि मैखोम आरो गोख्रों नाजानायाव जोंनि हारिमुनि माखासे बिथिंफोरखौ जेरैहाय आर'नाइ गामसा दख'ना नाफाम जोंनि जौ बैफोर गासैफोरखौ दिनै GI टेग गनायथि होनो हानाय मोनसे जोङो खाबु मोनबाय आरो बेजोंनो जोंनि हारिया बेहायनो GI टेग मोनबाय होननानै जिरायना थायोबा जानाय नङा बेनिखायनो बे जोंनि गासैबो हारिमुनि सोमोन्दै नैबे जि गोदान दिल्लीयाव जानो गोनां बड' महा उत्सब गिदिरथार जे मोनसे उत्सब बेयो बैफोर गासैखौबो आरोबाव गोसार होनायाव मदद होगोन आरो आंहा फोथायनाय दङ बेनिखायनो आं बुंदों आरो आङो सानो जे बियो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हायोब्ला आरोबाव जोंनि जि ट्रेडिशनेल जोंनि बर' हारिमुनि जि ट्रेडिशनेल जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बैफोरखौबो आरोबाव मोनसे एग्जिबिशन टाइपआव जुदि दिन्थिफुंनो हायोबा आरो आंहा फोथायनाय दङ बे गासैबो थांखिखौनो नोजोर होनानै बेखौनो सिगाङाव लानानै फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि दिन्थिफुंनाय महोत्सब खुंनायनि गेजेरजों फोसावनायनि मोनसे थांखि लादों आरो बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो बिनि गेजेरजों हारिमुवा दिनैनि समाव जों जिबायदि थाखोआव दङ
बेनिख्रुइ आरोबाव एसेबाव गोजौसिन जागोन होननानै आंहा फोथायनाय दं। लोगोसे जोंनि जि बर' थुनलाइ आफादनि 73 बोसोर गायसन जाबाय, माने फैगौ 14 नभेम्बराव जागोन थारमाने। 73 बोसोर बैसोसिम जोंनि रावखौ जों माबायदि लाबोदों, जोंनि रावनि जि हांखोनि सोमावसारनायजों लोगोसे रावखौ जौगाहोनो लानाय माखासे थुनलाइ सोरजिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव जे माखासे गोख्रों आरो मैखोम मुंदांखा लिरगिरिफोर दङ, बिथांमोननि थुनलाइ सोरजिनाय लोगोसे जोंनि राव थुनलाइया बेसेबां जौगाखो, बैफोरखौ गासैबो दिन्थिफुंनाया बे महोत्सबआव जागोन। आरो बेनि गेजेरजों थारैनो भारतनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा, स्कलार्सफ्रा, बुद्धिजीबिफ्रा, फिलसफारफ्रा, सानसुमैफ्रा मोनथिनो खाबु मोनगोन। आरो बेयो थारैनो जोबोद मोजां जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बे समाव जोङो खोब गोलाव बाथ्रा मिथिबाय बिथांनिफ्राय। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा हारियाव, जाथियाव मा लाबालाब जागोन बिथाङा खोब गोथौयै बा गुवारै साननानै फोरमायदों। जों आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि हारियाव खोब सोलायनाय फैगोन आरो जोंनि राव, हारिमु, थुनलाइ गासैबो बे बिथिंखौ गुबुन हादोरनिफ्राय दावबायफैनाय बा दावबायारि सानसुमैफ्रा जि सिगांनिख्रुइ जेसेबांखिनि जोंनि राव, हारिमु, थुनलाइफोरखौ बिथांमोना रिसार्च खालामबाय थादोंमोन, आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों गोथौसिनै नायबिजिरबावगोन होननानै बिथाङा खोब नैबे मोगा-मोगिनि गेजेरजों फोरमायथिदों। बे समाव थोंजों बिथाङा फंनैसो आरो मोननैसो आं बाथ्राखौ बुंनो गोसो जाबावदों जे बियो राव जौगानाय नङा, रावाथ' जौगागोन, बेजों लोगोसे आरो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिया फैगोन। खौसेथि आरो जाखांबोनाय गोदान जोलैफ्रा, इयुन जोलैफ्रा जोंनि हारिनि फारसे मोजां मोननाया बांसिन जागोन। आरो जोंनि गेजेराव जि गावजों गाव जि एना-एनि, हारिनि गेजेराव एना-एनि, बैफोर गासैबो मोनसे इउनिफिकेसन फैनाय लामा दं, लामाया बेजों गोख्रों जागोन। मानोना बेफोरनि गेजेरजोंसो हारियाव खौसेथिया फैयो। बेफोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव हारिखौ मोजां मोननाय, गावनि हारिखौ अनखांनाय, गावनि हारिनि फारसे माबा मोनसे मावनो गोसो जानाय, बैफोर गोसोफ्रा नैबेफोर हाबाफारिफोर लायोब्ला जावरिखाङो। आरो आंहा फोथायनाय दङ दानि गोदान जोलैफ्रा, जाखांबोनाय जि इयुन जोलैफोर, बिसोरनो मोनसे खाबु नांगौ, बिसोर मोनसे प्लेटफर्म नांगौ। आरो बिसोरो हारिखौ मोजां मोनो, हारिमुखौ दिन्थिनो गोबां गोसो दङ। आरो माखासे मोजां मोजां जोंनि इयुन जोलैफोर आवगायबोगासिनो दङ, जाय बिराद इनार्जेटिक, माने डाइनामिक, आरो आथिखालनि जौगानाय मुगाजों गोरोबनानै हारिमुखौ लांनो गोसो जानाय बै सुबुंफोरा माने बांसिनै मोनसे मावनो गोसो जागोन आरो मोनसे प्लेटफर्म मोनगोन। बेनिखायनो आं सानदों जे नैबे महाउत्सबआ मोनसे उत्सबल' नङा, बे हारिखौ मोजां मोननाय, बे हारिनि गेजेराव जि जाखांबोनाय इयुन जोलैफोर, बिसोरनो मोनसे गोदान प्लेटफर्म होनाय, गोदान मोनसे जायगा होनाय, बियो जाफुंगोन। आरो बेनि गेजेरजों हारिनि गेजेराव खौसेथिया बांसिन जागोन, गोख्रों जागोन, आंहा बेखौ फोथायनाय दङ। गोजोन्थों। बे समाव जों गोबां खोथा बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय, आरो बे समाव गासैबो बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि बे दान्दिसे मोगा-मोगि जि हाबाफारि, बेखौ बे समाव आङो दान्दिसे समनि थाखाय बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। खुलुमबाय।